Welcome back to my channel and welcome back to another vlog. दा लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान vlog बरायग्रोनो लाबाय। ओमफ्राय नायलांदो लोगोफोर दा जोङो बङाइगाव थांनो नागिरगासिनो। I hope नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दा जों थांगासिनो। लोगोफोर दा जोङो बङाइगाव थांगासिनो बिनानावमोनखौ लायनो। बङाइगाव मा जायगा मोनलाय? बङाइगाव मा जायगा? Oh my god! Wow! टाउनावनो आरो मादैमोनाव दं इयो आनैमोनाव लुवार आसाम खाथियावनो दा टट'जों थांगासिनो जोङो गौरिपुरसिम ओमफ्राय गौरिपुरनिफ्राय बासजों गाखोनोसै आरो बासजों डाइरेक्ट थांसै अब्ला देखायबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ Hold me close till I get up. Time is barely on our side. दैया बिराद सानजुना टट' गाखोनाय नालाय मावजोबो Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. Doors we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And लोगोफोर बैयो गोदोनि लालजि राजानि न'मोन बैयाव हाजो दंमोन आरो हाजो गोजौआव न'खौ नुला दा माने बिफांजोंहाय होथेजोब्बाय बिफाङा होथेजोब्बाय ओंखायनो दा नै फाइनालि गौरिपुर मोनफैबाय दा जों बास स्टेन्डआव थांनानै गाखोहैसिगोन आरो बासखौ मा मोनो बास मोनो ना मा मोनो जिखुनु मेजिक गौरिपुर टाउन मोनफैबाय जोङो दा मास्क गाननो रोंबाय जोङो बावनानै थादोंमोन मोनबायानो गौरिपुर टाउनखौहाय सिगाङाव बास स्टेन्डआ no, I don't wanna waste what's left. And on we'll go. फाइनालि लोगोफोर दा नै जोङो बासाव गाखोबाय खस्थ' मस्थ' मोनबाय आरो बासखौ दा जों थांबाय थासिगोन देखायबाय थासिगोन नोंथांमोननो अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ Till my shadow turns to sun rays. And on we'll go. Through the wastelands, through the highways. And on we'll go. Along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go. दानि लोगोफोर साफा गुरियाव दं थांना गारबाय जोङो लोगोफोर दा नै जोङो साफा गुरियाव दङ गारियाव आरो थांफिननो नागिरबाय जोङो माबानिफ्राय बङाइनिफ्राय बिसिमबो लांफैदों होननानैमोन आरो नैबो दं फोरों थांसिगोन बिराद गरम गारि सिङाव दङ दाबो हगारथ'वाखै गारिया गरमजोंनो अबस्था खालाम जाबाय
Sana hukar baik ya. Till my shadow turns to sun rays, and on we'll go through the wastelands, through the highways, and on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number. थांगासिनो लोगोफोर कारिगावनिफ्राय एक्चुअली गरमावहाय अट' गाखोनायनि मजायानो बेलेगखा आरो अट' गाखोदों See the horizon, turn us to thousands. We'll go through the wastelands, through the highways. फुंनि 5टायाव थांदों फुंनि 5टानिफ्राय नै दासो टिम मोनसे मोननाया आयु दासो मोनदों गैया मानसियानो गैया मानसिफोरा गैलायानो क'क्राझार मोनबाय जोङो बहुद खमसै आरो दा पुलिसफोर मोनबायानो फैदों आसाम अइलाव दङ दोनला दा बेटारि गारिजों थांसै जों टट'जों बे नङा Kenapa mawa? Voy a la playa, había subido la marea. Eso. Eso. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go through the wastelands, through the highways, and on we'll go.
बिराद आलासि जाबाय दा क'क्राझारावहाय मैया थाफैदोंमोन आरो जों थाङाखैमोन न'आव भालुक जरायावहाय आनैमोननाव नै बिसिनि बिमायं निलामनि बिमायं ओमफ्राय दा थांसिगोन जों एबाराव न' फारसे ससे लामा थाबायनांगौ गामि बिथोर नालाय क'क्राझारबाबो दा जों थांगासिनो दङ भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड आप खालामसै फोजोबसै माने भिडिअआ गोलावद्रायबो जाबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव दासिमबो गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो अके बाय बाय नेक्स्ट गोदान भिडिअ लोगो मोनलायगोन थाबैनो